गोथाव जासिगोन ओरैबायदि आखाइ सुलास्लिब जालायसिगोन बे खमलाया बिमा ओइ बिमा दुन्दिया लाबो दुन्दिया सुनानै नारजिजों अमा सबायजों दाउजों आयौ बेसे गोथाव आयौ आगै बेसे गोथाव लोरबो आंनि ओंख्रि संनाय आगै आंनि ओंख्रि संनाय ओइ बिमा दुन्दिया लाबो होनदों मोनबाय नै गोथावानो आखाइ सुलास्लिब जोबाबो सिखारनाय संला मा मोसा ओंख्रि संनाय जाखो बेलाय पापिया बादावलायनाय दुन्दिया बिहरनाया बोरो ओमफ्राय मा मोसा ओंखाम ओंख्रि संनाय जाखो बेलाय दा थावाबासो मालाबा आं संनाया थावालासिनो थाफेरदोंना बासन बत्रफोरखौबो साफा गादा गुदा खालामनानै दोनजोबथारबाय माबायदि ओंखाम ओंख्रि संदोंथाय सानसे संनो थिनबादो माबा एकदम गादा गुदा खालामजोबथारो ओंखाम संग्राखौ नायनोनो बाथारहाय आं बाराबा नोंसिनाबाथाय बेबायदिनो ओंखाम ओंख्रि संबाय नालाय एसेयाथ' गादा गुदा जाखागोन ना होमबाबो नोंनिया एसे बाराद्रायथार मैगं बिगुर सामब्राम बिगुर आयु दै खोख्लैजोब्बाय एकदम नायनोनो बाथारबायसो हां बाराखौबा माबायदि खामानि मावोथाय मोनामालै जाम्बि मानो मोनामनो नोंनि खिफियालाय नोंनि खिफियाथ' सेन गोथावसो मोनामो राजा लामाखौ होबथानो हायो नामाब्रा बिमा मा जाम्बि जाम्बि खोथा रायलायबा नोंलाय औ राजा लामा होननानै संनाय खावनाय टाइमाव बेबायदिनो खिफिबाय था ओंखाम ओंख्रियाव हाबजोबलाय लांबाय खोमा मोनामब्रुंनो जालाहाय आं बे ओंखाम ओंख्रिखौ एसेबां लेथ्रा मानसि बेखौनोबा माथो आखाइ सुला जागोन नोङो आंनि आखाइनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जायै फुंसोलायबावबायसो नोङो जि मोजां खावलाय स्लिम जागुलायथारबाय औ खोब फुंदों आङो खोब स्लिम नुनायखाय मालाबा थाइबानि पाउडार बायना होफैफेरदोंना आङो नोङो मालाबा थाइबानि क्रिम बायना होफैफेरदोंना नोङो आंनो खोथा बुंनो फैदों बियो आं होआखैब्लालाय सोरथो होदों नोंनोलाय ना सोरबा सिंग्रा हरदों नामा नोंनो मालाबा नोङो आंनो होफैफेरदोंना माला होफैदों बुंलाय नोङो 10 थाखानि क्रिम 10 थाखानि पाउडारखौनो होफैफेरा माथो मानो होआ जाखो जाम्बिलाय आं बायनाय नों बायनाय मा एखे फैसाखा आरो फैसायाथ' आंनि पकेट सिंनिफ्रायसो नोङो दिरुनना लांनानै बायना लाबोदोंना बिमा आं होनाय जाया नामा जाम्बि मालायनि फिसाइफोरा मालाय गोसोखांनानै हिनजावफोरनो दख'ना गस्ला सेन्देल जुथा माबा माबि बायनानै होफैयो नों मा होफैयो आंनो माथो बिहरबाबो लाबोबावासो मालाय हनै रंजालिनि फिसाया मालाय दाखालिसो क'क्राझाराव थांनानै बिबार ब्रेन्डनि दख'ना होफैबावबाय बिजालाबानो बिदिसो जानांगौ दा हौवाफोरा नोंनालाय माबा थाइबा 10 थाखानिखौनो होआ आरो दंबावोसो दख'ना थोद जाम्बासो बियो गबलाय बिबार ब्रेन्ड जाबाय बायनो दख'नानि एबो सिनायानो बियो दाम खमिखौनो होफैजादों खोमा बेखौनो बिबार ब्रेन्ड होननानै बुंबाय नङा माथो दाम खमि आंनो थांना नायना फैदों दहाय मालाय खथ' मोजां सेलेक्ट खालामबायनानै कालार बिबार नायनानै लाबोद्रोंलायबावदोंसो बिम्बा नोंहालाय मा लाबोफेरदोंसै आंनोलाय माथो दासिमबो दख'ना गांसे 500 थाखानिखौनो होफेरनो मोनाखै मा दख'ना नांबाय थागौब्रा माथो जाबखो मेरला दङलाय बेखौ मा गानख'नो हायाखै मा गोदान नांबाय थागौ फैसा गैयिफ्रा जाम्बि माखौबा बेफोर दख'नाफ्रालाय गासिबो आंनि गोदै सिख्लायाव जाखिनि बुथुमना लाखानाय बायना लाखानाय बेफोरसो दा हाबायावथ' दाखिनि गांसे गांनै सिखारनाय गांनैसोल'सो दङ हाबानि उनावहाय मालाबा नोंसिनि न'निफ्राय आंनो दख'ना होदों नामा नों होदों नामा आंनो खोथा बुंनो फैदों बियो आं मिथिया आंनोबो दख'ना नांगौ लालेला बिमा नोंनो 25,000नि दख'ना होगोन आङो गांबेसे नांगौ गांनै नांगौ गांथाम नांगौ बायनानै ला नाङा आंनो थैबाबो नोंनिफ्राय 25,000नि दख'ना मोननाय नङा आङो ओंख्रिया मोनबायबा खांदो ओंखाम ओंख्रिबाय हनै ओंखाम बिगासिनो दङ होगोनलै बिमा होगोन नोंनो होआबा सोरनो होनो आंलाय रना फैसा फैग्रोथों फैसा मोनबानो नोंनो मा नांगौ गासैबो बायना होजोबथारगोन आङो दे बिदिबालाय ओंख्रियाथ' मोनबायानो
एकदम खामबो उखैबाय उदैया गुर गुर गार गाबगासिनो दङ दे खुरदो जानोसै होगोन नङा नांखागौ आङो मालाया गासिबो मोजां मोजां दख'ना गस्ला गाननानै बेरायो मालाय फुजा टाउनफोरावहाय थाङोब्ला आंहा बे दख'ना जाम्बि बिखौनो गाननानै गोदोनि फुराना डिजाइनखौनो गाननानै बेरायबाय थानांगौ जाबायलै दे बिमा खामफुरदो जानोसै होथारगोन आं नोंनो दे एबार हिन्जाव जाथिफोरबाथाय खालि गाननाय जोमनाय देलायनायल' मालाया मानि टेनसन जायो बिस्रा खालि बेरायनाय गाननाय जोमनाय जानाय बेल' जोंहा मा मा खालामनानै खिबुगावनांगौ बेखौ मिथिया सालाफ्रा खेबसे मावनाय नायबासो मिथिगोन दे बिसोरो फैसाखौ ओरै मोनो सानो